खोला काश्मीराव लामानि जाब्रबथायजों साब्रै सुबुंनि जिउ खहा आरो साथाम सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। नंगौ, थांनाय सान रबिबारनि सानजौफुआव खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लानि निफारा ओनसोलाव मोनसे लामानि जाब्रबथायाव साब्रै सुबुंनि जिउ गोमायो, लोगोसे साथाम सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला पान्जाबनि मगा जिल्लानिफ्राय सास्नि सुबुंफ्रा खोला काश्मीराव बेरायनो थांदोंमोन आरो बे बेरायनो थांनायानो सास्नि सुबुंफोरनि जिउआव खैफोद लाना फैदों। काश्मीर काजीकुंडनिफ्राय श्रीनगरसिम थांनाय गंसे गारिया निफारा ओनसोलाव ग्रिड स्टेशननि साखाथियाव कन्ट्रल खोमाना लामानिफ्राय गलाङो आरो बे गारियाव पान्जाबनि सास्नि सुबुंफ्रा दंमोन। बे समाव जाब्रबथाय जानाय दावबायारिफोरखौ जीएमसी आनंदनाग देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे साब्रै सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन साथाम सुबुंफ्रा बे समाव गोब्राब होनना मिथिनो मोन्दों। फिन फोरमायबावोदि खोला काश्मीराव लामानि जाब्रबथायजों साब्रै सुबुंनि जिउ खहा आरो साथाम सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। नंगौ, थांनाय सान रबिबारनि सानजौफुआव खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लानि निफारा ओनसोलाव मोनसे लामानि जाब्रबथायाव साब्रै सुबुंनि जिउ गोमायो, लोगोसे साथाम सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला पान्जाबनि मगा जिल्लानिफ्राय सास्नि सुबुंफ्रा खोला काश्मीराव बेरायनो थांदोंमोन आरो बे बेरायनो थांनायानो सास्नि सुबुंफोरनि जिउआव खैफोद लाना फैदों। काश्मीर काजीकुंडनिफ्राय श्रीनगरसिम थांनाय गंसे गारिया निफारा ओनसोलाव ग्रिड स्टेशननि साखाथियाव कन्ट्रल खोमाना लामानिफ्राय गलाङो आरो बे गारियाव पान्जाबनि सास्नि सुबुंफ्रा दंमोन। बे समाव जाब्रबथाय जानाय दावबायारिफोरखौ जीएमसी आनंदनाग देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। लोगोसे साब्रै सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन साथाम सुबुंफ्रा बे समाव गोब्राब होनना मिथिनो मोन्दों। फिन फोरमायबावोदि मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।